अक्सर बुजुर्गों को कहते हुए सुना जाता है, हमारे कमी में जो हमारी मदद करते हैं वे ही सबसे दयालु होते हैं। ऐसे ही आज गुरुवार के दोपहर बुबागरा के छत्र छाया के अंतर्गत तिप्रामौथा के YTF के कार्यकारी अध्यक्ष प्रशमित देवर्मा और अन्य युवाओं ने एक व्यक्ति को उनके पत्नी का श्राद्ध आयोजन करने में मदद की। इस अवसर पर YTF वर्किंग प्रेसिडेंट प्रशमित देवर्मा ने कहा, YTF जुत्तो मिलुई साल थांनाय के सिगां सिनि खरसा साग्रा जुग मुसुम सनो याखार क्लांखा जों बनो बिनि फलानो काम करंखाय तंथने जों जुतुमथानि सुरि जाव मुताइनथानि सुरि जाव बे जों दिनै बिनि पाइथा पान्दाव खाना सने बिनि पाइथा पान्दा बिनो पाइथा पान्दाव जों सिगारबारि निउंगै जे जों मानथै बनो मारुम किसा हे बिनि बागै वन टाइम रो बिनि पाइथा पान्दाव नांथुन हिनै माने किचा साबानो सामो चुक्तु हिनै जों दिनै बनो सुबा फायजामानि गे आंगाबोन सानामु जोंगो जों कायसे बा कायसे जों मासुबा लायनाय तामा हिन्दी जों थानसाखाय दंखायसे जों जतनो माने ताम हिनानि सुगियानो सुग्रि माननाय जे फनाय रंनो को माने आमते हेगे जों सुबालाय मा तंनाय आबोना जों सिगारि बानि देंगै माने सिनि जे मानसा जों दिनै बनो सुबा फायजाका बिनि मो पाइथा पान्दाव बिनि सामो किचा फान नांथु हिनैनो आबोन बगायनो जों दिनै फायले जमाने द हामबाय।